खुलुमबाय सोनाफोर मोजां लुइटु सानथामखौ फिन केसा बरलायबाय सबाय मजेव जेव हगारनाय महरला सोनाफोर दाम गैया ओमफ्राय ओंखारलायबाय आरोना दिनै सेटारडे फिसालानि आर्ट क्लास दङ बिमा बुरिया ओंखारलायबाय उफाय गैया सेटारडे सानडेबाबो जेबो बन्द गैया गाननोसैलाय नै दा बोरैबा हमजाफ्रांबाथाय 1000 नांलायगोन आङो गाननो बायो मानो होनबा फिसाफोरा नै लांदां फादां थायो सासेनाबो हेलमेटनि खोमानिखौ दाख्लै खोलिनानै सिफायनानै लाबाय फिसाफ्रानो लांदां फादां बिमायाल' सेफटि गाननानै मा जानो साननानै आङो गाननो बायो आरोना हेलमेटखौबो खिन्थु उफाय गैया 1000 बासायनांगौ जाहैयो खनसे हमजाखांबाय 1000 लाजाखांबाय आङो ओमफ्राय आं दा बिदि चान्सखौ होला आरोना सनाफोर ओंखायनो हेलमेटखौ गाननानै लाबाय थांनोसै टाइम जाबाय माबा होनो 2:30 जाबाय एसे बारबाय 3थानिफ्राय स्टार्ट जायो नालाय बाबा इसा फैदा थांगोनसै सनाफोर आङो मामा देखायलांनो ब्लाउसखौ फरायलांबाय था रेडी टब्ला ओमफ्राय बेहा सुइटार गांसे गोदान मोनबाय बेखौनो गानथाबबाय थाबाय ओंखारबाल' गाननाय जायो नालाय न'आव गाननाय जाया स' मालाय जि मोजां मोनथारदों रेड कालार थांबाय सोनाफोर बिदाया ओमफ्राय जोंहा बिमा फिसा नेलाङोसै ओयाव फिल्डआव बयबो नेखादों जोंबो नेहैनोसै बेयावनो बयबो नेलाङो नै गारिफ्रामा दंजोबो नाङा खालि दैयावल' नाङा माव नाङा थ' फिल्डआव दसे जिरायबाय सनाफोर बेनिफ्राय सासे बिब' मेथाइ जाबाय नालाय गावबो एसे मोनजाखाथारबाय ओमफ्राय थोआसै बिनानै सेल आरो दखानाव लायनो थांगासिनो बिमा फिसा फोथाराव मानसिफोर दङ बल गेलेगासिनो दङ हादानपारायाव हाबदों होननाय जादों आरोना सनाफोर दखानावहाय हाबदों दखान थांनि क'क्राझार हादानपारानियाव दखानानो बन्दसो 4:30आवसो खुलियो नै एसे टाइम नांबावगौ गैया सना मा अबे थाङो हे भगबान गैया बेयाव मोनाथ' दा खुलिगोन नायसै बोनाया उन्दै गोनांबाथाय जेरावबो सुख गैया जेरावबो दलद थानो मोना नायसै लाइजा फांजा बहा थाबायबाय थानांखो आगोल थाखायोमोन जों हादानपारायावहाय ओमफ्राय दाथ' थाला बिथिंजाय दलदखौनो थाला नै बिदि थाबायनानैसो गोजोननाय मोनबाय नै जेबो फिर गैया हादानपारा लामा सनाफोर हादानपारा जायगा मोजांथार स्रां बेयावनो दसे थाबायनानै लानोसै आङो बिमाफोरा दा फिसायाव थानो मोना बिदिखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामदों आरोना सोनाफोर फिसालामोना जेराव आर्ट क्लास जायो बियो हाथिमाथा आरोना सोरां स्कुलावहाय ओमफ्राय हादानपाराजों हाथिमाथाजोंथ' खाथि नालाय स' जोंहा दा हादानपारायाव हाबबाय दखान नागिरै दखानाथ' दंमोन खिन्थु खुलियाखै थाबायथ'नांबाय नै बे लामाजोंनो आगोलाव आनलिमिटेड थांलाय फैलायमोन स्कुलाव थांलाय फैलाय फिसाला ओमफ्राय दा फैनानै यार डेटा जाजालायबाय आरोना नुफैफिननानै फैनाय जालाना जै ओंखारलांबाय आरो फैनाय जाला दिनैसो थांनायनि फैनायनि खरसल' नै मैगं लालायबाय सनाफोर गनानै फैबाय नालाय बिदाया उरायलांसैलाय जोङो न'आवहाय दे बाबा खेव सफैलायबाय सनाफोर मोनाबोलायबाय आरसिनिफ्रायबो जेबो रेस्ट गैखाया दोखो जाबोखायो ओमफ्राय लाबोलायबाय जाग्रा गोथावनो फुदुंना लोंसैलाय साहाखौ सनाफोर नायदोलाय सफैलायबाय सनाफोर जाला बुद्रुनानै आरसिनिफ्रायबो मोनाबोलायथारो आरोना मा होनो टिउसननिफ्रायबो मोनायो आरसिनिफ्रायबो मोनाबोयो फैगौ मानि उफाय गैया ओमफ्राय गोथाव साहा फुदुंना लोंसैलाय आङो मा लाबोदों नायदो सनाफोर माजों लोंगोन आङो साहाखौ साहा लोंसैलाय सनाफोर पक'रा लानानै फैलायबाय नै गोथावनो सानसेनि मेंगानायखौ एसे सान्ति खालामनोसैलाय सनाफोर दिनै जेबो कन्टेन्ट गैयामोन नालाय आङो बे भिडिअखौनो हगारसाबबाय दिनाव मोनसेसो भिडिअ हगाराबा खालि जायो नङा होमबा ओंखायनो आङो बे भिडिअखौनो हगारसाबबाय सनाफोर बिमा बुरिनि खामानिखौनो आं शेयार खालामसाबबाय ओंखाम ओंख्रि संनो देखायनोबो दिनै मिरामिस जाखादोंमोन नालाय मा लाबोनो मानो साननानै आङो बे फिसालाखौ दोनलांनानै सान्ति गैया माने बेसेबां केलेंकेजों जायो आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना सनाफोर गाज्रि मोननो नाङा मा जाला माला भिडिअ होलाबायदों खामानि गैया दामानि गैया बिदि साननो नाङा सनाफोर आं मोजां संनाय खावनाय लाबोनो सेस्था खालामोन आं जाखिनि रोंगौ बेखौ शेयार खालामो नोंथांमोनजों ओमफ्राय मोजां एसे लाबोनो देखायनो सेस्था खालामगोन सनाफोर सापर्ट होबाय था आंबो नोंथांमोनजों थांनानै सापर्ट हैफिनबाय थागोन आंबो नायफिनबाय थाखायो कमेन्ट गारबोखायो सनाफोर चेक खालामखा ओमफ्राय आङो दिनै जि गोजोननाय मोन्दों आरोना हादानपारायाव थांफिननानै एसे आवगोलनि माने गोसोखांथिफोर थाजा जादों नालाय आगोलाव
बे लामाजोंनो थाङोमोन बे लामाजोंनो फैयोमोन कन्टिनिउ बेफोरबायदिखौ आं नुहैफिननानै जि मोजां मोनदों आरो थांनाय जानाय नङामोन फिसाजोनि जुनैसो ओंखारनाय जादों आरो ना थ' लोगोफोर आं बेखौनो शेयार खालामदों नोंथांमोनजों सनानो जा दिगदारखा उन्दैया नोंसोरजों आं बेखौनो शेयार खालामबाय आरोना सनाफोर भिडिअखौबो दोनथ'नोसै आङो लोंनानै लानानै लागोनसै आरो नै फिसालाखौ बहायनोसैलाय उफाय गैया बिराद दिगदार ओमफ्राय बिथाङा थफ्ला थफ्ला हानहरगासिनो दङ हगारोबा आखाया लाथों दे लाथों सनानो मोनसेखौ लाया बेबो थफ्ला लानानै जांख्रिनोबासो मोजां मोनो बिमा बुसिनि फिसाजोआ ओमफ्राय सनाफोर जायफोरा फरायलांदों आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ माया आंनि शेयार खालामनायनि टारगेटआ जाहैबाय मा बिमा बुरिया जेबो सान्थि गैया आरोना जेरावबो नै दाबो जेरावबो सान्थि गैया माने अबेबा थां जिरायनो सान्थि मथन साहा मोनलोङा दै मोनलोङा सोरनावबा थांबा बेरायबाबो लाब गैया अबेबा जिराय बेयावबो सान्थि गैया जास्ट बेबायदि सोलिगासिनो दं आरोना सनाफोर देरबाथाय आंबो र' सान्थि मोनफिनगोन आरोना थ' सनाफोर जायफोरा आं बायदि बिमा मिन्थिखासिगोन ओमफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय भिडिअखौ लाइक कमेन्ट खालामलां आंबो नोंथांमोन भिडिअआव थांनानै नायफिनगोन सनाफोर थेंक इउ स' माच